माल कहाँ है? हे माल तो है मेरे पास, लेकिन दुगना पैसा देना पड़ेगा। अरे पैसा की चिंता ना करो, जितना सा है दूंगा। बॉस मुझे माल तो दे दो, और मुझको पूरा प्योर माल चाहिए, प्योर। अरे भाई चिंता क्यों करते हो, मेरे पास प्योर माल ही मिलता है, नकली नहीं। एक ही बार में हो जाएगा ना? अरे एक ही बार क्या, एक चुटकी देने से मर जाएगा। हाँ, एक ही बार में काम हो जाना चाहिए। हो जाएगा हो जाएगा। नहीं हुआ तो पैसा नहीं मिलेगा, पैसा काम होने के बाद ही मिलेगा। अरे मैंने बोला ना, टेंशन नहीं लेने का, बस जाने का और ये चीज देने का। इसको लेने के बाद सेकंड में ही फिक्स हो जाएगा। ठीक है, दो माल दो। मेरे साथ आओ। जल्दी करो, मेरे पास टाइम नहीं है। जेथिंबो खैफोदानो जोबला ओरैथ' बिहामजोआ अबाव गैया माथो बेयावलाय बिहामजोआलाय फैदों होननानै बुंदोंमोन माथो सनजिबालाय। आयै अबाव थांखोबा गैया माथो बेयाव। अबाव थांखोथाय निन न'आवसो थांबायबा बियो। मेगन नुयै मानसि गथ'बो दङ आलाय सिलायनो थांबाय खोमा न'आवनो। आं आरो सानदोंमोन हस्पिटालावनो जोंफोर सानैजों लोगो मोनलायसिगोन होननानै। आंबोथ' बेखौनो सानदोंमोन बिहामजो, दिनैनो गासै बाथ्राफोरखौ थाला थुला खालायनानै सिनायथि लालायनोसै होननानै। जि जायै जागोन आरो, बेसेथ' सिखोमाबावनो मोनथिखागोन, बेबायदि अबस्थायावनो मोनथिथोंसै दे आरो। आयै बेसे सिखोमाबाय थानो आरो, इसोराबो लुबैदों खोमा खिन्थाजानोनो, बेनिखायनो बेफोर जाबाय थादों आयै। आंबो बेखौनो सानदों बिहामजो, जि जायै जाथोंसै। सिनायथि लालायदो दायो, बिहामजो उन्दैजों लोगो मोनलायबाथाय नोंनो होननानै ला। दुखुनि समाव आरो मोनसे दुखु मोनबावसिगोन आरो रितुआ। मा खालायनो, जोंफोर सानैनि खाफालानो गाज्रिमोन। खाफालखौनो दाय होनांसिगोन आरो आयै, माथो खालायबावनो। आंनि जिउआ जेरैबायदि सुख गैया, रितुनाबो बेबायदिनो सुख गैया। बेफोरखौ गासैखौबो मानसिफोरा लानानै फैखायो गावबा गाव खाफालाव बिहामजो। भुगिनांगौखौ भुगिखानांसिगोन आरो। बेनिफ्राय सनजिबालाय मा दाबो सफैला, गथ'खौ ओंखाम जाहोनो लांनाया? थां बिहामजो नायनानै फैथां। बबाव लांखोबा गथ'खौ? र' आं नायनो थांनि। दासो सफैबाय माथो, जानानै फैबाय। दादैजों ओंखाम जादों आङो आयै। दे हामदों दे आबा। सनजिब आयं। औ आयं, मामोन? बे बिहामजो उन्दैयालाय अबाव? रितु बाजैया? औ सनजिब, रितुआ अबाव मानसियालाय? माथो नुफैयाखै जोङो, थांबाय नामा न'आव? थाङाखै बाजै, दं बेयावनो। अबाव दं सनजिब बिहामजो उन्दैयालाय? थां बिहामजोखौ लानानै फैदो, सिनायथि लालायनोसै सुखु दुखुनि गेजेरावनो। बेसेथ' सिखोमाबाय थानो आरो, थां लाना फैथां। लाना फैनांगौ? आं आरो सानदों नोंसोरो जेबो सिनायथि लालायासो ना मायथाय, आं जेबो बेखायनो बुंखायाखैबो। मा लायनांगौ? सिनायथि लानाय माने आरो बेसेथ' सिखोमाबावनो, आरो लासैनो दिनै गाबोन बेफोर साननैसोनि गेजेरावनो रितुआ गावनो मोनथिखालांगोनबो। हाजारबाबो नङा होनबा मोनथिखायो मानसिया, बेसेथ' आरो सिखोमाबाय थानो। दिनैनो बुंनोसै सानदों, थां लानानै फै। औ र' माबा बाजै, थारमाने रितु बाजैया बे रनि राजाखौ डक्टरनियाव देखायनो लांदों। मा जादों आबौआलाय? जानाय माने नै रनि बाबुआ मैयानिफ्रायनो लोमजाबाय दंनो। मोजां मोनाखैनो बाबुआ, बेखौनो देखायनोसै होननानै देखायनो लांबाय। बेयावनो हस्पिटालाव, बै गोजौनि फ्ल'राव। गथ'आबो लोमजाबायसो। थौनाय होनबा जोंनो थांनि थौ। बबेयाव बे गोजौआव? गोजौआव थांलायगोन, फैखासिगोन खोमा र' बिसोरो, बेयावनो नेदो। सोरजों लांदों, हारसिं थांदों नामा? न'नि मानसि दं सासे। माबारै फैबा हामसिगौ। मा जाखो गथ'आलाय? गथ'खौ जोनोम मोननायनिफ्राय नुवाखैयानो आङो। गोसाद्राय जादों नामा लोमजानाया? बांद्राय जादों? बांद्राय माने बेबायदिनोसै आरो, लोमजादों। हामगोन दे, गथ' मानसिना बोथोरनि थाखाय लोमजादों खोमा बियो। बोथोराबो सोलायदोंना। बेसेरा गथ'आ, अन्थाव बाथावनो बिफायाबो हुस गैला, बिमायाबो मेगनजों नुवा, अन्थाव बाथावनो गथ'आ। मा जाखो आफा, रादाया थांखांनायनि उनाव फैगोन होनना सानदों नामा नोङो?
र'लै र' थांगासिनो आफा मिनिट जोंनि थाखाय बेसेबां गोनांथि जानानै दं नों मोनथिगौ ना मोनथिया माने एसेबां गोबाव खालायदों नोङो मोनखाबाय जिनिसखौ मोनखाबाय लादों आङो रानथानिफ्राय थांगासिनो माबारै फै बेयाव माब्ला मा जायो जेबो गेरेन्थि गैया मोनथिगौ ना थांखांफिनबा जेलाव ओंखाम जाहैनांगोन जोंफोर सानैजों मोनथिबाय टेनसनावनो खर' सर' गिदिंजोब्बाय आंना खामानि होला आंना खर'आ बे रादायखौ इसेबां थैनो गोनां मानसियानो सोरबा बासिफिनो सोरबा थांखांफिनो बेबायदि थैखानाय मानसियानो साला गोसोआ बेसे गिनानै दङ आंहा सोरबा नुदों होननानै आरो बे रादानि न'आव रावबो गैयिखायसो नङाब्लाथ' मानसि थानायमोनब्ला रितुआबो मेगन थानायमोनब्ला सोरबा मानसि थाबावनायमोनब्ला जोंफोर सानैनि सायाव सोखालायगौमोन इसिबांथ' जिउ गोलौ नालाय रादायना थैबाबो थैनो रोङि बाबाखौ नायहैनोसैथ' बाबाखौ नायहैनो र' आफा थांगोन र' माथो सनजित दादाया बाबाया हामसिगोन होननानै बुंदों औ हामसिगोनथ' र' होमब्लाथ' र' थांसै बाबाखौ नायनो थांसैथ' मानो नायनो होआ दाबो बाबाया उन्दुनानै दंना सिरि मोनाखै दा सिरि मोनैखाय डाक्टरा उन्दुनो होदों आबा उन्दुनांगौना बेमारि मानसिफोरा आबै आबौ सना फैबाय फै थांगोन र' आबौ थांगोन बाबाया सिरिबो मोनगोन जों गासैबो न'आव ज'नो थांगोन मोजां जागोन बाबाया पेशेंट को तो होश आ गया है अरे लेकिन ये सिर्फ देख क्यों रहा है कुछ भूल क्यों नहीं रहा है भूल गया है क्या सब कुछ डॉक्टर सर को बुला दो डॉक्टर सर डॉक्टर मुझे तो लगा था ये मर जाएगा आदा मा बुंखो डक्टरा मा बुंनो आदा जेबो होनाखै हुस फैया होननानै बुंबाय थादों दाबो हुस फैयाखै दे गाबनाङा दे फैगोन मोजां जागोन मोजांखौथ' जाला आदा दाबो मोजां जानो रोंला मानसिया मा जाबावगोन आदा एसे हुस फैनायमोनबाबो गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन मानसिया सिरि मोनला आदा दे मायबा मोनसे जागोन दे गोसोखौ फिसा दाखालाय मोजां जागोनथ' बेबायदि जाखायोना एसेबां एक्सिडेन्ट जादों जेबो गोसोखौ फिसा खालायनाङा नोङो गाबनाङा एसेबां सम लायोना एसे रिकभार जानो हुस फैगोन दे फैगोन नै आगै बिनिफ्राय नै आं गाबोन थांगोन होननानै सानदोंमोन पाटनायाव आइ आफायाथ' थांनो हाखाया दिनै अबाव आरो बिसोर बेमाराबो बिनो थांनो हानाय नङा एसेबां गोजान आंनो थांगोन होननानै सानदोंमोन अबाव दोनदों बेयावनो पाटना सिभिल हस्पिटालाव नों फैनो नागिरदों एसेबां गोजान हारसिं फैगोन नोङो फैनो नांगोन रोंगौ मानो रोङाखै थांसै आरो नोंबो हारसिं बेयाव नोंखोमजोल'सो दं खोमा थांगोन दे गाबोन थांसै आं हारसिंनो सोरजों रायज्लायनाय बिहामजो आदाजों रायज्लायदोंमोन आयै आदाया गाबोन फैगोननो ए इसिबां गोजानाव फैनो नागिरदों औ आदाया फैयोनो दे फैयोबालाय आरो सेंग्रा मानसि अबावथो आरो फैयालासिनो थानो हानो न'नि मानसि औ बेनिखायनो फैगोन होननायखाय फैनो होबाय आं गोजानबाबो फैथोंसै दे बिसोरबो टेनसन मोनबाय दंना जों बेयाव सानैल' मानसि मा खालायदों मा मादों होननानै बेनिखायनो आदाया फैनो नागिरदों दे फैथों दे हारसिं फैगोनबा औ आदाया हारसिं फैगोननो आइयाबो फैगौमोन खोमा नाथाय आफाखौ आरो गारबोनो हायाना आफायाबो देहायानो गाज्रि जाबाय थायो दे अबावथो आरो हायिखौलाय गोजानथारबोना बेमारि मानसि अबावथो फैनो हानो नाङा दे गावनो फैथोंसै सेंग्रा मानसि हारसिं
कांग्रेचुलेशन, आपके पेशेंट को होश आ गए हैं। माँ, होश फैलाए। माँ अंदर होश आ गया। राधा सीधी मन बने होश फैलाए राधा। भगवाननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय, आंनि फिसाखौ बासायबाय, आंनि फिसाया होश फैबाय। हे भगवान, नोंनि मन्दिराव थांनानै फुजा हैगोन आङो, आंनि फिसाखौ बासायबाय नोङो ईश्वर। ये तो चमत्कार हो गया। हमें तो लगा था हमारे हाथ में कुछ नहीं है, अब भगवान ने बचा लिया। थैंक यू सिस्टर, थैंक यू। क्या अब अभी हम देखने जा सकते हैं? हाँ, आप थोड़े टाइम के लिए देख सकते हैं। ठीक है, चल हाँ उठार फै, बाबाया सिरि मोनबाय फै, नायनो फै। बाबाया सिरि मोनबाय, एन्थ' फै बिहामजो फै, माबोरै फै, दसेल'सो लोगो हमनो होगोन फै, माबोरै थौहाय। इसोर आंनि आरज गाबनायखौ खोनासंहरबाय, आफा बोराइ बाथौ।